गिबि खुलुमबाय दिनै बोसोर गोदान जों बयबो मिथिगौ 1433 बैसागुआ बर' माहारिनि मोनसे बे मायथाइनि एंगारहायै बयनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ आं गिबि जासिगोरबाय आरो दिनैहाय बे रामफलबिल खालामलांबाय थागोन दखरा बिनि थाखाय एबसु आरो गुबुन गुबुन जायगा आरो ओनसोल लायै लायै बेबादिनो बैसागु फालिनायखौ जोङो खुंफुंनाय खालामबोदों। जिबाथि जे रामफलबिल दा दखरा बैसागुनि हारिमु गिबि बादायलायनाय दिन्थिफुंनायाव हाबाफारि बाहागो हिसाबै लानानै खूब जोङो गोजोननाय मोनदों। बर' माहारिया संक्रान्ति दिनाव जेब्ला बैसागु चैत्र दाननि जोबथा गोदान मिजिं गोदान थांखि दिनखालि लानानै मानसिफ्रा जोङो बयबो सिन्था गोखा खालामो गोखै जायो। निस्सय लोगोसे बिथांमोननि साननाय हनाय जों बर' मोगथां माहारिया महर मोनथों आं बेखौ मोनसे आसा खालामदों आरो बेवहाय स्पेसियेलि मिथिंगाजों रामफलबिल दखरा सोनारनानै हिसाबै रायजो बा जानाय रामफलबिल ओनसोल हिसाबै आबादारि बे दामनाय देनाय माहारि मुसुरनाय हिसाबै खननायाव जोङो मोसौखौ गोदोनिफ्रायनो मोनसे बेनि बेतिक्रम नङा बे जोंनि गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय धोन थानाय बे हिसाबै ओनसोलाव मानिनानै लायो। बे रामफलबिलनिफ्राय आरो हिसाबैनो जोङो बांसिन मोसौखौ थुखैनाय हारिमु संक्रान्ति उनफावरिफोर दिनाव हाबाफारि लायो। ओंखारफेराखै होनबाबो बारा भुल लोगोसे जानाय नङा जोंनि आं गोसो गोरबोजों बिथांमोनखौ बोसोरसेमानि सेलुट खालामदों आरो जोंनि आसा संसार खालामदों रायजो बिथांमोना जानायाव बे ओनसोलावल' दुखु खस्थ' सिमाबद्ध थायाबालानो दाहाफोरखौ बिथांमोना गुबुन गुबुन बावगारनो जायगायाव थाखाय गुबुन गोखा गुबुन गोखै जायो। ओनसोलाव थांनानै बे ओनसोलनि अखानायैहाय मोजां मोनसे सुनाम जेब्लानाखि अर्जन बैसागनि खालामनानै 1 बिथांमोना थारिख जाहाथे जायो लाबोनो हाथों। बे जोंनि गोदान बोसोरा न'खराव बिथांमोननो जाय जेखि बा धोरोमनि इसोरा जाया बिथांमोनखौ मानो आरो गोदान मिजिं गोदान थांखि बाथौआ बिथांमोननो बाथौ जाफुंसारनो धोरोमनिया बाथौ सालियाव गियान बुद्धि कौशल लेस्रां जाहाथे फोसाबस्रां आशीर्बाद होयो खालामनानै बिथांमोननि थाखाय बाहाय आं फुजा बेखौ होयो। इसोरनि खाथियाव आर'ज खालामो। बेबादिनो